ओमफ्राय ओरै रेडि जाबाय आरोना बिथांमोनहा एकदम जाय नुदों बे गखाला बिजामाइजोलायबावसो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद ल'थिसन थोनखौ फिन खेबसे बारबावबाय सबाय माइजों जोब हौवारनाय महर लानो सोनाफोर ओमफ्राय मोनाबाय नै 6टा बारबाय आरोना स' थेवबाबो जों थांनो ओंखारदों नै गानफब जोमफब सोनाफोर दसे सम आरोना स' नायलांबाय थादों बहा थांनो नागिरदों फुरा नायलांबाय जाबाय ब्लग्सखौहाय खोमसि खोमलावनि गेजेरजोंबाबो थाबायगासिनो दं आरोना सोनाफोर थाबायनानैनो थांगोन जोङो फैयै मोनफैबाय आरोना सोनाफोर नायदो डेक'रेसनखौ नायबानो मिन्थिखागोन बहा फैखो जोङो इनभाइटेसन मोनबायालाय फैलायबाय आरो माथोबाव जों जुनाय सोनाफोर सफैलायबाय जोङो लेंहरगासिनो नालाय आब'आ स' बयबो थांलाया फैलायाबा गथ'फोरा मोजां मोना स' फैबाय आरोना आरो फिसालाया दहाय फैलायनांबाय थानाय नैबे एसे देहा सुगैयैखाय ओंखारनो बानाय मोनबायमोन आंबो फैबाय आरो 6टा बारलायलायबाय खाथियावनोखा नालाय स' नायलांबाय थादों आं मा देखायलांनो हायो फुरा इन्टारेस्टिं खालामगोन गथ'जों गथायजों आरो बिमानि एकदम लेक्सार ओरै एसे होंगो दोंगो गथ'फोरनि ओमफ्राय ओरै किटचेनाव दङ आरोना किटचेनखौबो एसे लायाबा एसे एवखां सावखां ओरैहाय आरोना ओमफ्राय साफ्राबो रेडि जाखालायबावबाय जाहैदों आं सौफैसोआवनो ओमफ्राय ओरै खाजाया ओमफ्राय आं बेखौ गाज्रिमोन मोजांमोन बेयावसो जयेन आगोल डाइरेक्ट आं इसिं खनायावसो डाइरेक्ट एकदम नायदो सोनाफोर नुबानो एकदम बोरैबा जाखानाय नै बे आब'आलाय माथो दाखालि नालाय न' खिथायाखैमोन आङो बिथाङा लेंहरबाय नालाय आरो फिसाजोनि बार्थडे नालाय स' गोसोखांथि हिसाबै भिडिअ खालामनो फैबाय आरो आंबो ना आब'आ पारमिसन होखाबाय नालाय सोनाफोर स' नो टेनसन ओमफ्राय नैबे आब'आ खाथिनिनो संखावगासिनो दं एसे फुर्ति खालामगोन ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय सोनाफोर दाथ' सुरुसो जादों आरो जोबथ'वाखैनो नायलांबाय था फारि बथल खोनानाय लोगो आंना ओमफ्राय बे गुस्थिनि गारायखौ गोसोखांलायबावबाय थैदो बाथो गारायाबो हानो मोनथ'वाखै उन्दैफ्रालाय आरो मा रेडिबाथाय एकदम नेबावदों आरोना फैनो लागा दं नालाय स' नेथ'दों आरो सना नैबे सनायानो जोंना आर्मिनि फिसाया बिफा फैजायैफ्रा मा नामलाय सोर नोंना हेलि ओमफ्राय मा मुसाहारि माथो हेलि बसुमतारी हेपि बार्थडे 5 इयार्स जाबाय ना हेलि नोंनि बार्थडेखौ जानोसै जोंना दसे थाथ'नोसै दे ओमफ्राय हानोसै फट' मोजां भिडिअ खालामनो हेलिया 5 इयार्स फुरा जाबाय 6 इयार्सआव हाबबाय दिनैनि दिनाव आङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो जे हेलिया मोजाङैनो मोजां लाइफआव साक्सेस खालामबाय थानो हाथों आखाइ खबदे एसे दे Happy birthday to you Happy birthday dear Heli Happy birthday to you God bless you May God bless you Kita bukan ada dari. Lah sih saya Bapak saya jalan mama nang dulu jalan. Heli jaga kenapa guys? Heli bisa badan nalai. Mami berdoa dah kan he. Lagi. Dan ni toner. Kuliah gua sini ton. Acipnya ber, lega pernah ber. Telefon apa cakap nak telefon? Punya tak boleh sih. Ay naman, mereka mana biji. Jika dong lagi. Mama, pilu lah bini. Menjawab saya dulu tak ada nama. Jangan sudah lihat, celah nanti ramse. Alay, why santi? Cycle aus besto. Deh nade. नै ओरै दैयारिहाय गथ'फोरा बेजोंसो सान्थि नालाय बिमाया एकदम बेस्थ'थारसै बेस्थ' ओमफ्राय नै बियो बिदा निउटन बेस्थ' ओमफ्राय जामायजों बियायफोरजोबदो दे साहा रेडि जाजोब्बाय लांसिगोन ओमफ्राय फिसालायासो लांबावबाय हनै बिमाया थांफायाबा जाबावगोन आं मानसिफोर नुजानो बानायखौबो खेबनो बायो नालाय सनाफ्रा आं जानायाव बारा खेबहैला मालाय फैदों नालाय जात सरि
जोंहा नुजानो लुगैनाय जोंहा नुजागोन ओंखारगोन रंजागोन ओमफ्राय आं पारमिसन मोनाबा लानो बाखायो नालाय सनाफोर जानायाव सोरबा नुजानो बायोना स' लागोन नालाय गेरेन्थि गैया आरो ओमफ्राय आं राननायखौ लाखाबायना स' एसे देखायसै गाहायखौल' देखायसै मोखांखौ देखायाबाबो गाज्रि मोननो नांला आरोना गाज्रि मोनजानो गिनांगोन ना नङाबा गाज्रि मोनोना मानसिफ्रा सोरबा ओंखारनो बायो आं बुंखायो जेब्लायबो बेलेगाव थांबाबो आंनाव फैबाबो आं पारमिसन गैयाबा आं केमेरा भिडिअ लानो बायो आरोना हिलिया जिरायजे औ बेयाव फाथिमबा मोजां जासिगौमोन माबा बे बिसना सादोर माबाबाबो बनानै जानायाव फोननांला जानोबो खावलायाव मानो दागो खालामबाव ओमफ्राय जोंहा साइकेलाव गेलेनानै नै बेयावसो आरोना दे ओलब ओलब के खुआ दे तै खा पिছত र' मैं आनि माइना सामस आरो एकटा किबा आनिम हां र' ओमफ्राय आसोला नै बिसो जोंना बेखौ नुबानो खुदै गलायनाया थानो हायिया खौ रानगासिनो दं नालाय बयखौबो एसे लाबाय आंबो एसे केक जानानै लानोसै ओमफ्राय रायजो राजाया न' सिङाव ओमफ्राय जोंहा बाहेरायाव सा बिदों सा मोनलोङा माथो नोङो ओमफ्राय ओरै रेडि जाबाय आरोना बिथांमोनहा एकदम जाय नुदों बे गखाला बिजामाइजोलायबावसो लेंखानाय फिसाफोरानो आं भिडिअ हमनानै बुख्रेबजोबा गैला जोंखौ मानो बिदियाव खमानो थांदो बिदायाबो मावथिथार आलासि गोदान फैबावदों नालाय लोगो बिजिनिखा खावसेलायबावसै नामा जायोहाय फैदो लोगो दे हेलि बेसे फुरथिनि खोथा होनदो ओंखायनोथ' आंहाथ' गोमालांजोब्बाय मानसिफ्रानो बा बिस्रा खना खनलायावसो बारा मोजांखौबा मोनजागौबा बै आब' संनायनि फिसाला ओमफ्राय नैबे आंनि लादामे बोरै लादामे आयौ दिनै लाजिलायो लादामेया जाबाय आंखौ जानायखौ जेबो सोंलायनाङा फोराफोर नै लोखो गाबोनसै आंहा मोनजानायाव जायाबा माथो दंबावोसोमोन नै फिसा गोरलै गोनां हानाय नंला आङो देनांफोर लोंसै खाजि लाबाय आरोना आं सनाफोरलै जालाय जानोसै बेसेथो मावबाय थानो आलासि दुमसि ज्राव गारनानै नै मालिकाबो गबागौ ओमफ्राय ओरै नै संगिरि आब'आ खुगाबाथ' सिबानो जिखायो जानायाव गांसो जाग्रा थाइलेण्ड मागुर एम्बु बेदर जाखांबाय केक जाखांबाय सा लोंबावनोसै आं सनाफोरनै थाबथां थिबथां एसे दा फिसाया गाबबाथाय दा सान्थि मोननाय नङा ओंखायनो होखानोसै आंबो ओमफ्राय मालिकाबो खावबो गैया सिबाय फैजायाखै आसोलजों मोखांखौ दसेल' ओंखारगोन लोंगोनसै सनाफोर दे ओमफ्राय नों बाबाखौ गोसोखाङाखै हेपि बार्थडेफ्राव बाबा थाबा गोसोखांबाय थाया ना गोसोखांदों दाय जानो हरदो बाबाजों बाबाया फैनो सोलाबाखै ना बार्थडे नालाय गोसोखाङा बिसोरना एकदम बार्थडेया मेन गथ'फोरनि थाखाय बार्थडे माने रावखौबो नाङा बिमाफोरासो ओमफ्राय गोसोखांलाबाय थासै बिफा थाबा बिदि जागौमोन बिफा थाबा बिदि जागौमोन होननानै खम जारला नुवाखै फिसाजोफ्रा केक हानो मोनबाय होनबाथाय बिसिना दुनियाखौनो मोनजोबनाय बायदि जायो गथ'फोरनि आखल लानाया गय थय जाबाय सोरनाबा थांसै जोंबो थांख्रांजोब्बाय खालियाजोब्बाय आब'जों आंजोंबो लास्ट गोदि मोदि फिसाफोरा अस्थासा थांसै माव थांसै सानसे कमिटि गैथ'आ थांसै सोरनाफोरजोंहाबो बाय बाय थांनोसै टाटा आलासि फैबावनांगौ दंमोन दा फैसिगोन जों थांगोनसै आरोना गोदि मोदि बिमायंजों स्रायै बामजाबावबायसो नै सफैफिनबाय आरोना सोरनाफोरजों स' दिनै बेखौनो शेयार खालामबाय आङो आं थाङा होननानै थाबायमोनबो माने नानियाबो एसे गगा मोनदों गुजुस्रो जानो नागिरदों नालाय ओमफ्राय आरो बे आब'आ बिमाया फन हरनानै लेंहरबावबायना फैदो देनां गोसोखांबा नायनांगौ भिडिअ खालामफैदो होननानै गावहाथ' खालामनो सोलाबा नालाय सोरनाफोर स'
भिडिअ एसे खालामबाय आङो गाज्रि मोननांला मालायनि फिसानि बार्थडेखौ मा देखायलाबायखो होननानै स' लेंहरबाय नालाय थांबाय आङो बेनिफ्राय गावनो होनबाय नालाय देनां गोसोखांबा नायनांगौ भिडिअ खालामदो बिमादै होननायखाय आङो खालामबाय आरो सनाफोर आं ओंखायनो बयनिबो मोखांफोरखौ देखायला जोबखायाखै आं एसे बोरैबा मोनो आं बारे बारे बुंखायो पारमिसन मोनाबा आं खालामनो बायो मानसिफ्रा बुंगोन जेराव मेरावनो थांनानै मा भिडिअ लालाबायो होननानै स' बिदि नङा बे बार्थडे होनबाथाय गथ'फोरनि एकदम जेबो नांला आरोना बिसोरनो सनाफोर नुजोब्बाय आरोना आरो जाय जाय गथ'नि बिमाफोर बिसोर मिन्थिखासिगोन बार्थडे फैहांबाथाय गथ'फोरनि एक्साइटेड नोंखौ थानोनो सुख होनाय नङा स' बेबायदिनो बार्थडे जाखांनायनि उनावसो बिसोर सान्थि थायो जोंफ्राथ' बार्थडे ना मा पात्तायानो गैया बेसे बोसोर जाखो नाय पात्ता होननायसो जानोसै माबायानो डेट अफ बार्थफ्रानो स्कुलाव मास्टारफोर बानायनानै हरनायसो बिमा खिथानायजों मास्टारफोर बानायना हरनायजों मिलायबावा आंनाथ' सार्टिफिकेटआव बोसोरसे बारा जानानै दंबावोसो बेसे बोसोर जाखो आइडिया खालामनानै बुंहरदो सोरनाबा बेसे बोसोर जाखो आंबो मोखाङाबो गोरा नालाय बैसोनिफ्राय मोखाङासो बांसिन राखावसिन नुयो आंना बारा गिदिर जायाखै जानाया आंबो एनिबो सोनाफोर स' थेंक इउ स' माच बे खिनिखौ नायनायनि थाखाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बारा देखायनो हायासै आङो ओमफ्राय आरो मोनाबाथाय आंना केमेराया बारा सापर्ट खालामा दाम बारानि मबाइल नालाय सोनाफोर माथो खालामनो मोले मोला मुसुफोरखौनो मोननै मोनथाम नुलायलाङो सोनाफोर स' थेंक इउ स' माच